हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों सानै सानै। स' लोगोफोर, बे सानै सानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामदों मिथिंगा नार्जारी आरो लोगोसे बिथांनिनो हासबेन्ड मिथिंगा बर'। मेथाइखौ रोजाबदों सोमखोर बसुमतारी लोगोसे प्रतिमा ब्रह्म। लाइरिक्स ट्युनखौ होदों सोमखोर बसुमतारी बिथाङानो। कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों मिथिंगा बर' बिथाङानो। डिअपि खालामदों बिलिफां बर'। स' लोगोफोर, आं बे मिउजिक भिडिअनि सायाव दाखालिसो मोनसे भिडिअ लानानै फैखांबाय। स' फाइनालि दिनै बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होबाय। स' लोगोफोर, दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआथ' जोबोरैनो मोजां जादों दे। बे मिउजिक भिडिअआव बिथां मिथिंगा बर' आरो मिथिंगा नार्जारी वाइफ हासबेन्ड गिबि खेब फाव खालामजेनदोंब्लाबो बिथांमोना जोबोरैनो मोजां फावखौ खालामदों। स' लोगोफोर, जाय नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय।